उदालगुरि दरं जिल्लायाव बैसाग आरो जेथो दानाव देवल फोरबो खुंबोनाया दिनैनि नङा। गोदो गोदायनिफ्रायनो देब देबी नुवाथारि आनान गसाइनि बोर बिना लोगोसे गामि नखरफोराव गोजोन थासारिनि थाखाय बे देवल फोरबोखौ खुंबोदों। बबेबा देवल थिलियाव नाम गायनाय, खेराइ मोसानाय, राभानि मोसानाय, बिहु मोसानायजों देवल थिलिया समायना महर मोनखाङो। जाग्रा मेथाइ, गाननाय जोमनाय, गय हिलि, गथ'फोरनि गेलेग्रा बेसादनि दखानदारिफोराबो देवल थिलिखौ समायना खालामो। लोब लोब देवल नायग्रानि सिरिया गोदान गोदान गाननायजों समायखाङो। बेनो देवल गोदान बोसोरनि रंजानाय बोथोरजों बैसाग आरो जेथो दाना देवलनि समायना महरजों बारलाङो। दाखालि लाबाय मोनसे जेनेबा